बे 2025नि इलेक्शनानो लास्ट जागोन बिपिएफनि थाखाय बेनो लास्ट बेखौनो बुंनो हायो हाग्रामाया दिनै सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरो घोषणा कि घोषणा खालामदों बिथाङाथ' माने घोषणासो खालामनो हागौ होनो हानायनि अधिकारथ' गैया नङाना ग्राउन्डआव जिथु नायोब्ला बेफोरखौ मोजाङै नायोब्ला हिसाब किताब खालामोबा इउपि प्लेन सरकार दागोन प्रमदनि नेतृत्वआव सरकार दागोन बे 2025नि इलेक्शनानो लास्ट जागोन बिपिएफनि थाखाय बेनो लास्ट बे इलेक्शनानो औ बेखौनो बुंनो हायो हाग्रामाया दिनै सोरखौ लानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदों नानानता घोषणा खालामदों इलेक्शननि आगोलावथ' बिदि मा होनो फुलजारि मारिनाय होना होमबा घोषणा कि घोषणा खालामदों बिथाङाथ' माने घोषणासो खालामनो हागौ होनो हानायनि अधिकारथ' गैया नङाना दिनै प्रमद बर' बिथाङा सासनाव दङ इउपिपिएलनि सरकार बिटिसि गभर्नमेन्ट बिटिसिनि इलेक्शना सेप्तेम्बराव जागोन अब्लाबो आसामाव सरकार दं दिनै आरो बोसोरसे थाबावगोन आसामाव माने एसेमब्लि क'आलिसन बिजेपिजों जिथु क'आलिसन बेयो आरो बोसोरसे थाबावगोन रायजोआ एथ'ग्राब माने बुजियि नङा जे बे खोथाफोरखौ नाया बिदि नङा दिल्लीयाव दिनै सरकार दं दाख्लैसो सरकार दादों नरेन्द्र मदि बिजेपिनि सरकार सोलिगासिनो दं बेवहाय सानै एमपि दं आसामाव दिनै सरकार दं क'आलिसन मन्थ्रि दं केबिनेटनि रायजोआ सोरखौ प्रिफार खालामगोन सोरखौ नायगोन सोरनि मोखांखौ नायगोन बिथाङाथ' गिदिर गिदिर खोथा बुंदों गाबोन ओरै खालामगोन थोरै खालामगोन ओरै होगोन दासो मानो बुंदों बे थांनाय दिनफोराव बिथाङानोथ' शिबमोन रायजोआ जुदि गमामायैनो सन्तुष्ट मोनब्ला बिथांनि खामानियाव हयथ' दिनै बिथाङा शिब जानानै थागौमोन बिथांखौ असन्तुष्ट जानानैनो दिनै माने इउपिपिएलखौ ग्रहन खालामदों रायजोआ आरो दिनै जनप्रियता बांगासिनो दं साराय बोसोर जाबाय आरो बेनि दारै माने बहुत मानसिफोर इउपिपिएलाव जगदान जादों माखासे मिडियायाव बुंबाय थादों देखायबाय थादों बेफोर गिदिर खोथा नङा खिन्थु ग्राउन्डआव जिथु नायोब्ला बेफोरखौ मोजाङै नायोब्ला हिसाब किताब खालामोबा इउपि प्लेन सरकार दागोन प्रमदनि नेतृत्वआव सरकार दागोन आं दिल्ली सरकार दिसपुर सरकार दं दिनै बिटिसिआव सरकार दं मन्थ्रि दं गासिबो दंजोबो एभ्रिथिं दं दा बेखौ गारना रायजोआ सोबाव थांनांगौ